बेयो जाबाय सानसेयारि बड'स खौरांलाइनि थांनाय 3 फेब्रुआरिनि बिसान। बै बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'स खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। माखासे एंगार हायै जाहोननि थाखाय मैया बे भिडिअखौ हगारनो हायाखैमोन। क'क्राझारनि रंगिना बसुमतारीनि रादाय, मोगथां कुमार ब्रह्मनि होनबावनो मा आं, बाक्सानि रैदोम बर'नि जों बयबो मानसिनि गोरबो गोरबो, बिस्वनाथनि सनिया बसुमतारीनि गोमसारासै खोला ओनसोलाव, क'क्राझारनि समाज बसुमतारीनि हावरिया, चिरांनि मिलनि बसुमतारीनि मोदिनि जाना, क'क्राझारनि थेख्ला नार्जारिनि नोंखौ मोनाब्ला, नायखां उजिरनि नोंनि फिननायखौ, क'क्राझारनि पद्मधर ब्रह्मनि मोदै, राजिब मुसाहारिनि सोमस्रि, सनजित बसुमतारीनि दुखुस्रि आरो क'क्राझारनि सन्जिब ब्रह्मनि मोजोमसे जिउ खन्थाइया सेबखांजादों।